बिदानि फिसाजोखौ आं दिनै स्कुलाव लांफैदों नैबे फिसाजो देरसिन सुजु नामा बिना सुजु ओमफ्राय नेलसन उन्दैनि नामा नेलसन ओंखाम उखैबाय नेलसन माबा जानो सुजु जाया नोंलाय दारखुसि बाजाराव एसे गिदिंनो फैदों नैबे जाहैबाय आंनि स्कुल सरकारि हस्पिटाल बियो ओमफ्राय बै बे आंनि एलपि स्कुल दे गोदोहाय आं फरायोमोन आरो एलपि स्कुल बै बे मोनसे नैबाव आसु दं आबसुफोर दं नै बेफोर न'आ गोदो पुलिसफोर थायोमोन जेब्ला आबसु आन्दलन जायो आसुफोरनि अफिस ओमफ्राय नैबे जाहैबाय एलपि स्कुल एसामिस मिडियाम बेबायदिया दा नैबे बाजाराव एसे हाबलांनि बे थांगोन जाहैबाय बे रङिया नायलांबाय थानोसै एसे दानदिसे नङा होमबा दारखुसि बाजार दिनै हाबफैदों हाबग्राफोराव फैदों दानदिसे लोगोसे फिसाजो दं आगाननि फिसाजो नै बे जाहैबाय दारखुसि बाजार थ' नायनांनोसै एसे हाबलांनोसै नङा होमबा माल माथा लानानै हाबनायनि एसे बाजाराव मा मा मोनो मा मा मोना सेन्देल फार्स्टआवनो सेन्देल जुथा माबा माबि आयु ओरैबो सेन्देल ओरैबो नायनि माबा मोनसे बावहाय मैगं बाजाराव एसे हाबनि मा मोनो मा मोना नै बे गामियाव बाङालि बस्ति हा मा लानो मैगं बाजाराव हाबनि एसे मा मोनो मा मोना नायनि सबाया खय थाखा सबाया केजि 40 थाखा फुवा जोरोमो एसे बानलु नांगौनो बानलु नायनो मा साइजनि बानलु बिन लाजेनबाय ओमफ्राय बानलु नागिरबावनोसै एसे मा साइजनि बानलु दं टमेट'आ एसे बेलेग सिस्टेम नांथ'ला ओरै नायनोसै दाना जि लालायनोसै पर्दा लालायनोसै मा लागोन सुजु हा पर्दा फिसाजो आंनि माखौ लायोथाय माखौ लानो दखानदार कोथा गेलो रे কই গেল মালগুলা চুরি করে নিয়ে যামুগা ববিখ খুশিদা दखना मोननायखाय दारखुसि बाजाराव दखना लाबाय दिनैहाय बेसेबांबा गोबावनि उनाव फिसाजोनो नामा बे गामियाना मुस्लिम गोजासो बेफोरो मुस्लिम गोजासो दारखुसि बाजाराव थांदोंमोन ओमफ्राय जों बे लामाजोंनो थांलाय फैलाय बेसेबां खस्थ'मोन गोदो बै समाव फरायोब्ला फाइनाली जों दा न'आव फारसे थांफिननोसै ना मा मामि बुस्थु बोलो मामि माबाफोर बुंहरदो ओमफ्राय मा मा लाखो नों दखना ओमफ्राय गस्ला ओमफ्राय बिफाखौ दिनै बोख्रेबथारदों बियो नामा बिफानिफ्राय नामा बा थ' लोगोफोर फैबाय लामायाबोथ' नै अबस्था गाज्रि खाथार जोंना परिबर्तन सरकार नैबे हा दालां मोनबाय दालां गोदान बानायदों नैबे प्रमद बर'नि समस्थियानो गोग्लैयोमोन दा दालांबो बानायगासिनो र' दालांखौ एसे खोन्थानोसैलै नोंहालाय इउपिपिएलफोरा रागा जोंगोन आइया ओंखारनांगौसो नै बानायजेनदों दालां नै दालां बानायजेनदों हाब बाइकआ थांजागोन थांजायाब्रा बिफा फिसा गोग्लैनोसै ब्रा दालाङाव ना माथो बाप बेटा थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला अके ब्लग 2 चेनेलखौ बावहायनो दोनथ'बाय बाय बाय